केरेला रायजोनि एर्नाकुलम टाउननि कम्पानियाव खामानि मावनो थांनानै सानै सुबुङा गोमानानै दङ। केरेला रायजोनि एर्नाकुलम टाउननि मोनसे कम्पानियाव खामानि मावनो थाखाय ट्रेनजों थांबाय थानाय समावनो सोमदोन बर'आ अन्ध्र प्रदेशनि रेनुकुन्डा स्टेशनाव ट्रेननिफ्राय ओंखारनानै आन्दायना थालांदों। सांसारि बाथौगुरि गामिनि महेन्द्र बर'नि फिसाज्ला सोमदोन बर' आरो परमा राजबंशीनि फिसाज्ला प्रणब राजबंशी मोना न'निफ्राय केरेला रायजोनि एर्नाकुलम टाउननि मोनसे कम्पानियाव खामानि मावनो होननानै लोगोफोरजों थांफादोंमोन। ट्रेनजों थांबाय थानाय समावनो महेन्द्र बर'नि फिसाज्ला सोमदोन बर'आ अन्ध्र प्रदेशनि रेनुकुन्डा स्टेशनाव ओंखारफ्लांना आन्दायना थालांदों। बिनिखायनो सोमदोन बर'खौ अन्ध्र प्रदेशनि रेनुकुन्डा एबा बबेबा थावनिफोराव नुसनबायोब्ला आरो प्रणब राजबंशीखौबो केरेला रायजोनि एर्नाकुलम टाउननि बबेबा थावनिफोराव नुसनबायोब्ला हमना लाखिनानै 8473839306 नम्बरनि गेजेरजों लोगोफोरनो फोरमायहरनो खावलायहरदों थांफानाय सुबुंफोरा।